2021 साल मारियाव हाय IPF तिबाई बन साखलायजाक माबा प्रकाश देब्रमा हाय सापिका बनिजी घटनाव दङ अ जागाव जुदि दङ हुनकाय नों आं जे सिमानि मते नों असक बाहायके असक मिथ्या नों गुजब सावै मालिस नाना नाय नों निजेबो ग्रै जों निजेबो ग्रै अ जागा नों दङ होनि सामानि যদি आं अ जागा प्रश्न खायनो मोजो नों निजे जुदि दङै दंखांखाय अबा आं सिउ रकेनदेब्रा दङ होने आं खोनाखा भिडिअनि बिसिंते भिडिअनि थिनो बरक मालाय अबा आं खोनाखा যদি दंखाय केबो सिक्रेंके आरो त्रिपुरा मथाराव जुदि जमगै दंखांखाय एमएलए धीरेन्द्र फाइ दंमोन न बरक सकां बारियानो हुन खायै बरक जानोगै साहना नांगोन न ता फाइग्रा खदि नों बाथाक ग्रादि अर हाय प्रब्लेम गै दंगा अब तो टारगेट जे बरं नang एमएलए न अब खलायमानि IPF ति जरा जे अर लीड खाइ दंनाय बरक याक दंगो बरक याक दंदो सिततै बज अ जागाव धीरेन्द्र न हाइ खलायदो अब सिततै आबनि बागै आं आबनो बेबाग न गसिविनाव अ जागाव जे आं जे अ जागाव आनि कुनुखुना आं साइमा माने आनि कुनुखुना मुंसा करे ताइ अ जागाव आनि सुतुबाई मनोज देब्रमा जितेन देब्रमा ताइ आनि ने मुंतै ब गणेश देब्रमा बनबो हाइनो साका जे 19 तारिख न कक सिल चालायै माने जों सालाय दंखा हायके कक सालाय दंखानि सामानि बासनो प्रमाण मानि दंखाके नोंबो तो रेडिं ना दंमाने नोंबो तो साइमा ना दंमाने फेबा आबो कुनु प्रमाण करै अ जागा ताइसि साका आनि सुतुबाई जे बो एक्स आर्मी भलन्टियर रिटायर भायै बो कुनु पलिटिकल बाय कुनु जड़ित करै एकमात्र आं जे अरनि कैंडिडेट मानि परे आनि नक नुखुं गारि गुरा सबाइजाक मानि परे बो जात अ जागाव बोबाग्रानि थानचान मारो साबोटेट हिसाबै काम खाइ दंमानि जागावसे बड़ आनि दुसे जे अ जागाव आं IPF तिनि थांमोन आनो केना मानि दुसासे बरकना हाके ब्लेम खायो हाके बनो कन्डेम खायो अब बाहायके गसि जागनाय त्रिपुरा हानि ताखौ बुखर न वान सुइनाय दै बनि बागै आं दिनो अकक न सानामो जोङो कुनु दिनो बाजी दालाल बाजी सावै नों राजनीतिखौ मालिस नायमिया बरंसां दिनै प्रकाश देब्रमनो आं हामजागो आनिनो खरकसा बाटिजा आं बरं बेलाय हामजागो ब सरल सुजा बरकने आं वान सुगै दंमानि नों ताबो बनिनि जरा दंखो नों कुबै नों वान सुगै काहामखाय नों अ त्रिपुरा हानि जे बररक तामन आइ दं सिनाय नुकनाय तामन आइ दं आबनि लगे नों थानसानि मारियाव से फायदि ना आं अकक से कबनम च बोबाग्रानि लगे व फायदि नों अ जागाव आइनो बाजी दालाल बाजी सावै सालबोसों नों अमाके मालिस नाय दंनाय अबनि बागै अबरक बेलायखि साया अमाके बरकनो गुजब खाइ सामानि आबरक साया बरंस जों ताइबो साइमानो IPF दरन जुदि आइन अब हाइ सटिक दंखाखाय निर्दोष निबागै जुदि खाइ दंखा मिया जेटा जे बरक बन खाइमानि सरकार BJP IPF ति सरकार खरक जानाफोन केबनो एरेस्ट खालिया बिया बन नितै अब कि लीगल गवर्नमेंट परमिशन दो बरक नम हाइके जे स्ट्राइक खाइनानि अब कुनु परमिशन करिबक ने अब सब आइन न दं सब आइन न करै अब वान सुन जरा सब हेता खतै भुकसं बनि बगे आं कइनाय अ त्रिपुरा हासनानि सिनाय नुकनाय रक सिने ताखौ बुखरक नर वान सुक जाबाय सिदि कुबै IPF ति तामन आइ दं IPF तिनि जे बुखुगो जे सामाबाय बास्तव बंनि कुनु मिल करै बाजी दालाल बाजी सावै दफानो फालै दफानो हामिया कक सावै हायके बररकनि न खुक सबायै नों सालबोसो राजनीतिक मालिस नाय दंसिनाय तुतिले आबनो बन्द खाइदि आबनो मथाकदि बनि बागै आं निजि नरक जत्तनो नों मिडियानि बिसिनि जत्तनो नुबायखा आनि गारि गुरा सबाइजाका बिहि बुसा बुजाक तकजाक खलाइजाका समस्त मन परेबो आं आनि गारि सबाइजाक तुतै आनिनो केस जागो हायफोना आं केबनो मुङै थाइसेबानो साया दफाव समाज जों तंना नाङै चलिनो नाङै जों ताबो काइसे बगना ब्लेम खाया अबनि बागै ताबोखे जे जागो करै
निजिनि गारि सबाय जाक्तो तसे निजिनि नक सबाय जाक्तो ते बिहिक बसा बुजाक्तो तसे आंनो केस जागो हंखाय ताबो हम हाय गथनाबो हायनि हायनि आनत बेननाय प्लास अजागो आं साइमानखा आईपीएफ तिनि फायै त्रिपुरा मथाव जग्रुयै अ त्रिपुरा मथाव आं शान्ति की तामा तंथों बबागारानि लगिव आं कोन मते बिनि मोखां काहाम के आं आजागो शान्ति खलायै दफानि बागै सामुं खलायता मानथों अबस नायबिले बरकनि आईपीएफ तिरकनि आईपीएफ तिनि जता ताबो टारगेट खाने रंगे बनो वान सुमु अबो हनि चां मने खायो बने बागै ताखोक्ते